दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे रिमार्केबल गोसोखांथावना सान आरो मोनसे जारिमिनारि सान। दिनैनि सानावनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफाद लोगोसे इउबिपिअ बे गासै ज' लोगो नांनानै भारत सरकार आसाम सरकारनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे गोरोबथानि गेजेरजों बर' हारिया जोङो माखासे थांना थानो हानाय जौगानो हानाय बा राजनैतिक भाबै जोंनि अधिकारखौ जोङो मोनफुंदों। बे गोलाव 35 बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों जोङो मोनथाम सुक्ति मोनबाय, बिएसि बिटिसि आरो बिटिआर। आरो दिनै बे गोथार सानाव आङो बे गोलाव समनि सोमावसारनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिखिनि मुंख्लं जाबाय, एनडिएफबिनिफ्राय मुंख्लं जाबाय आरो गुबुन गुबुन सोमावसारगिरि माने बिएलटि आरो गुबुन गुबुन बे मुंख्लं बिथांमोननिसिम आङो गिबियावनो आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जे बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थायो आरो लोगोसेयैनो थांना थानाय बर' फिसाफोरनि बिथांमोना अराय जोंखौ माने बोर सारस्रिहरो। मुंख्लं न'खरफोरनो जेब्लाबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अनसायनायखौ आं बावहरदों। जों बयबो मिथिगौ जे बिटिआर गोरोबथानि जिफोर दफा दङमोन, बे दफानि गुबै अबजेक्टिभआनो जाबाय जे माने जोंनि सिमाखौ बारायनाय, अगमेन्टेसन अफ एक्जिस्टिं माने बिटिसिआ जिथु मोनसे 6 सिडुल काउन्सिल आरो बे 6 सिडुलखौ बिथा खालामनानै जोंनि जि सिमा आरो जि गामि, बे गामि सोसननाय आरो सिमा बारायनाय बेखौ जोङो मेन अबजेक्टिभ लादोंमोन। आरो बेबायदियैनो भारत सरकार आसाम सरकारनि खाथियाव जेब्ला सुक्ति बुजाबुजि जादोंमोन, बेयाव माने साइन जादोंमोन, बे समाव स्पष्ट भाबै जोंनियाव बुंनाय दंखायोमोन जे गहपुरनि सिमुलुगुरिसिम बर' गामि आरो ट्राइबेल गामि आरो खोलाहा थानाय बिटिसिनि एक्जिस्टिं जि सिमानि खोलाहा बे बर' गामि ट्राइबेल गामिफोरखौ सोसननाय जागोन। आरो बेबायदियैनो बे अबजेक्टिभआव दङ आरो बेबायदि दिनै बाउन्डारि कमिसना हाबा मावगासिनो दङ दाजाबनाय आरो सोसननायनि थाखाय। गुबुन फारसेथिङै एक्जिस्टिं बिटिसिनि पावारखौ बारायनानै बे मर अट'नमिनि जि बाथ्रा बुंदों, बेयाव डिपार्टमेन्ट बारायनाय, लेजिस्लेटिभ फाइनेन्सियेल एक्जिकिउटिभ पावारखौ बारायनाय, दिनै डिसिखौ बिटिआर एडमिनिस्ट्रेसननि कन्ट्रलनि सिङाव लाबोबाय आरो बिटिआर एडमिनिस्ट्रेसना बेखौ दिनै बाहायनो हायो बा बिनि गेजेरजों सोनातखौ बिटिआरआव सोसननाया जोंनि मेजर एजेन्डा। आरो बे सुक्तिनि गुबै एजेन्डायानो जाहैबाय जे सिमाखौ बारायनांगौ, बर' आरो ट्राइबेल गामिखौ सोसननांगौ, जाहाथे बर' आरो ट्राइबेलनि सुबुंनि अनजिमाया बारायो आरो जों गुवार आरो गोलाव ओनसोलाव जोङो जाहाथे बर' हारिया ग्रें ग्रें जोङो रायजो खुंनो हायो, जोङो रायजो जानो हायो। दा बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा थारैनो बिथांमोननियाव मोनसे सन्देहा थागोन, मानो होनोब्ला बिएसिनि समाव बिथांमोना हाबफायासै, बिटिसिनि समाव बिथांमोनखौ सोसनना लानो हानाय जायाखिसै। नाथाय जोंहा मोनसे अबजेक्टिभ दङमोन जे नैबे बिटिआर जि सुक्ति बा जि प्रपज सुक्ति जानो गोनां बै समाव डिसकासनाव सोलिबाय थादोंमोन, सनितपुर आरो बिश्वनाथखौ जेरैखि जायाबाबो सोनाय जागोन आरो खुनु कारनाव बेखौ गारबोनाय जाया। दा बेखायनो टेकनिकेल जाहाथे जिहेतु माखासे बाथ्रा थाबाय, जायनि थाखाय कमिसन दाबाय आरो कमिसननि गेजेरजों बबे ओनसोलखौ, बबे गामिखौ, बबे रेभिनिउखौ, बबे ब्लकखौ सोनाय जागोन, बिनि गासैबो परिकल्पनाया दा जागासिनो दङ। दा बेखायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफोरा गोसो बायनो गोनां गैया। बिथांमोना जेरैखि जायाबाबो बिटिआरनि सिमायाव सोसनजागोन आरो जुदि सोसनजायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय जिकुनु परिबेसाव जिकुनु डिसिसन लानानै सरकारखौ जोङो नारसिननो, सरकारनि हेंथायै बाथ्रा बुंनो थाखाय जोङो जेब्लाबो रेडि जानानै थागोन।